दा खायफा कमेन्ट खालामनानै बुंनो हागोन जे गोग्गाना लादो गाव CISF मावनायखौ होनना बिदि नङा लोगोफोर जिमान पेरामिलिटारि फोर्स दोङो गोग्गाना लानाय बायदि जायो CISF आ बहुत मोजां फोर्स गाबोन थांनांसिगोन आरो थांनो बाबाबो बायाबाबो नङा होमबा फिसा मोनसे बिजनेस गंसे आंनि गंसे बेटानि मोनसे फिसा गथ'नि नों नोंनि आं इयावनो जागोन र' आं जाखांबा नों जाना गारनियार 349 बेसां मोननैयावनो 700 थांखाबाय दख' इलाय मा खोलैजोबदो आधानै गारियावनो थाबोखाबाय आधानैनिफ्राय इयालासे सेर बेसे लादो अबे 800 लादो हेबा बारैनो बुरिया माला एक मानि बाजार खामखाना बे आङो माने एक मानि जानाय मेगि बेनि उनाव पियास लाबबाय उनाव इनि जानाय बुस्थु इयाव मा दों नायसन आलु पियास आलु भर्ति खाइयाव बेनि उनाव नैयावबो पियास इनि फिथाइ जुमब्रा बेनि उनाव बे मा होनना बुङो इखो रंगालाव पुरा जाबाय था आरो इखिनिया जोब्बाथाय आरो लाबनानै होफैनाय मानसि गैला होफैनो मानसि मानो गैया नों खाथियाव थांनानै लाना फैबानो जाबाय ओइलायनिखौ बेसे सप्तासे बिस्कुटा सप्तासे नै दङ ओट्स मवाबा ओट्स जालायबाय मवाबा नै रटि बनना जालायबाय मवाबा मेगि बनायबाय मवाबा नै बिस्किटखौ जालायबाय आरो मा दंमोन आरो माबा मोनसे दङ र' बेनियाव दालि दोङो बेनाव बे नै बिस्कुटा थफ्लासे पेकेटसे एक रिं लाना फैखाबाय बेनि उनाव नै दै बथल बेटानि थाखाय नैबे बर'सिलनि दै बथल लोगोफोर पुरा हेभि आरो बिराद मोजां बथला मानसिनि माने एसां बुस्थु लाना फैसोदो सामोरखौ बे दुगैसोगैसो थफ्लासे साफानदो मासेयाव दुगैनांगोन आरो नोङो बेनि उनाव नै दुगैनो साफा थानांगोन नामा मिथाइ एमान गासागारा भुजिया ओट्स मैगी आई नै पेकेट से दङ हा ओनि चिप्स पेकेट आई मैगी थिं हरबो नै आरोबाव आई नै थिबो पास्ता इबो मैगी ए भाई मोनसेखौ मानो लाना फैदो इखौ जायाना रावबो बेटे लादो इनो मबा बेकार नै इखौ जानाया गाहाम नङा नै मोनसेया उदै हामा जागोन मबा आं जाफैगोन दे आटानि लादो आटानिखौ लाखानांगो ए माखाना इमा बिस्किट बेटानि मनाको ओइ आंनो खानायनि कालारबो लाना फैनायलै द माला ए बिस्कुट पेकेट नै ए भगबान जागुआगोन ना माखासे मानिखो जागुआयना नोंसोर जागुआयाबा दखान होना फानबानो जाबाय सोरबा ओइ जाबो फेमिलि गैयालै हौवा गैयालै बाजार खालामनो हायाखै होनबा फेस वासखौलाय माने मोननै लाना फैदो फेस वासआ नोंनि मोनसे आंनि मोनसे आं लांगोन मोनसे आच्छा इखौलाय मा खालामनो इखौ नोङो खानाय स्प्रे होबाय दा रानसावसाव जागोन ना बोथोरा गाज्रि ना आच्छा ओमफ्राय नैलाय इलाय बेसे लादो खुलिसन बेसे लादो अबे 800 लादो हेबा बहुत मोजां बथल जोंनि 100 टाकानि दै बथलावनो लोंनो मोनदिया भितराव खिथि खुलिना तामान हेभि बहुत हेभि लोगोफोर मानो लोर बर'सिलनि हेभि लोगोफोरनि लास्टिंआबो बहुत मोजां नैया इनि दामा जाबाय 1000 आरो नैले गारनियार 349 बेसां मोननैयावनो 700 थांखाबाय दख' इलाय मोननैयावनो 700 थांगोन थ' र' इलाय 800 ब्रास फुला आरो ब्रास आइ पतंजलि खोलैजोबदो आधानै गारियावनो थाबोखाबाय आधानैनिफ्राय इयालासे सेरनिफ्राय इयालासे गारियाव सेर फुजोबदो बैनो गोलैजोबना दङ मोजां दे इयाव भितराव सोदो इखौ थागोनाव इसरा नै आलु पियास दोङो मु आलु पियास आयो सामब्राम दालि kay gella dalia palla brisjak humali palla brisjak humali palla tamza karo sorry palla sare kiji sobai suji kita langna gaban suji ni भगवान एसां जागुआगोन ना एनेनानै हांसि उग्राबो खाबाय नोङो एनेनानै आटाखौबो खाबाय एनानै संख्रियाबो नै आरो दालिबाव नो सोखा एनानै कलगेट मोननै जाबाय कलगेट साबोनै हांसि उग्रा ओमफ्राय इले हांसिखौलाय मानो गंनै लाना फैदो हांसि उग्राबो एनानै सार्फ एक्सट्रा आरो नै साबोन सार्फ कलगेट सब हांसिया मानो गंनै नै दारि उग्राया आंनिसो दैयो
गंसे आंनि गंसे बेटानि मोनसे फिसा गथ'नि नों नोंनि आं इयाव जागोन र' आं जाखांबा नों जाना आंनाव नै एसे ड्राई फ्रुइट्सआ दंखायो इनिखौ लाबोखादिया इखिनियानो बहुत दे नोंना इनि दखान मोनसे जाखाबाय इयाव मा दङ आरो इयाव पियास दङ पियास बिलाथि नाय पियास दङ बिलाथिबो लाबोदो 2 केजि माबा बिलाथि नाख्रेबना लाना फैजां नाख्रेबनोखा फ्रिजाव दोनैखा नों इखौ बेसां पियाजा सरि टमाटरा 2 केजि पियाजा जाबाय 5 केजि आलुआबो 5 केजि दालि सालि गथाय जाखाबाय नोंनिया कमसे कम 20 दिन बारासो थांगोन खैदिन थांगोन जों खानदोलाय बेसेबां जानो ओइ इदि बुंना खिन्थु जों खानायानो बारा जायो होमबा जों खानायानो बारा जायो आइ मिथाइबो जां तो नै मिथाइया जानो लाबखादो नेव गुल्ला लाबदो लोगोफोर मा होनना बुङो बेखौ जानो गान लाबदो नै 10 पिस डेन्जार गोसोमखा खिन्थु बिराद गोथाव जानो थाखाय आरो फ्रिजावबो दंबावो मिथाइया दाख्लै लाबनायानो दंबावो तो लोगोफोर रेडि जाबाय गाबोन थांनांसिगोन आरो थांनो बाबाबो बायाबाबो नङा होमबा मबा थांनो गोनां जाबाथ' डिटेल जाबा थांखानांगोन नङा होमबा तो खाननैसो एक माहनि थाखाय रिफ्रेशमेन्ट जाना फैगोन थाबायथोन हारसिंनो बेटाखौ मोजां फरायथोन मानसिखौ गिया आङो ओइ माय मायबिखौसो गिलासै हराव बिसनायाव उनथिं खाथियाव सोरबा उन्दुना थाबायदो जाहैदों आङो गोसोमनो डायलग मायबा थोरै फायो दखान होनो नामायदे नै दखानाव आंनि फिसा बिजनेस लोगोफोर नैलै खिन्थु बुंनो आं फार्स्टआवनो बुंगोन नै लोगोफोर आंनि फिसा मोनसे बिजनेस दखान खुलिनाय दे बुरिया लोगोफोर नोंथांमोना दायो आंनियाव थाव संख्रै मायबा मायबि गासैखौबो मोनजोबगोन फैबानो जाबाय लांनो थ' लोगोफोर थगायदोंसो बेयो जाबाय जोंनि माहासेनि रासन माने बाजार बर' सारा पिसिसि कर्सआव थांनो नागिरदों नालाय थ' बिनि थाखायनो जोंनो माहासेनि बाजार खालामनानै गालांदों आरो थ' बिनोसै आरो लोगोफोर गाज्रि मोनदे दा मोनो गाज्रि मोनदे थ' जिकुनु डिपार्टमेन्टानो जा जितु माने कोर्सनि शिडिउल जितु माने सरकारि गभर्नमेन्ट बा मा होनना बुङो बेखौ नियम मथे रुल बनायना दोनदो गासैबो रुल दङ बे रुल मथे रुलखौ फल' खालामनो गोनां जायो सोरबा कर्सआव थांनो गोनां जायो सोरबा मा होनना बुङो ट्रेनिङाव थांनो गोनां जायो ट्रेनिं कर्स एखेयानो लोगोफोर थ' शिडिउल मथे थांनो गोनां जायो बा मबा डिप्लयमेन्ट खालामबा डिउटि एक्सट्रा डिउटि बेफोरबायदि डिप्लयमेन्ट खालामबा थांनो गोनां जायो थ' सम मालाबा फेमिलिखौ गारना थांनो गोनां जायो मोननै फेमिलि बेयाव मोनसे फेमिलि न'आव आरो आइ आफा बेबायदि मोननै ट्रेक आरो आं बेलेगाव थागोन मोनथाम फेमिलि आरो डिसटेन्स बिथि टेनसना एसे जायो टेनसना एसे जाबाबो जेबो नङा लोगोफोर थ' CISF आं दा बर्तमान CISFआव मावदों नालाय थ' CISFआ जिमान पेरामिलिटारि फर्स दोङो गोग्गाना लानाय बायदि जायो CISFआ बहुत मोजां फर्स थ' CISFआ बेनि थाखाय मोजां CISFआव थाबा फेमिलि लाखिनो हायो आरो बेबायदि आरो फेमिलि लाखिनायनि लोगोआवनो फरायनायनि फेसिलिटिया मोजां गथ'खौ लोगोआव लाखिनानै मोजांखे फरायहोनो हायो आरो 100% क्वार्टार मोनो आरो प्राय मेक्सिमाम मोनो लोगोफोर लाखिनो गोसो होयोबा और क्वार्टार गैयाबाबो आउट लिभिं मोनो जेरै CRP BSF फोरा जंगल एरियायाव थानांगौ बा मबा माने बेलेग जायगायाव डिप्लयमेन्ट जाबाय थायो थाब पस्टिं जायो जोंने 3 इयार 4 इयार मोनसे जायगायाव लाखियो 3 इयार 4 इयार फेमिलिजों थानो हायो गावनि बिमा बिफाफोरखौ लाबोनानै हस्पिटालफोर बा मेडिकेल ग्राउन्डआव ट्रिटमेन्ट खालामबाय थानो हायो मेडिकेल ग्राउन्ड नङाबाबो गावनि बिमा बिफाया लोगोसेयाव थायोबा लोगोसेयाव लाखिनो हायो बेनि थाखाय CISFआ सबसे बेस्ट होननानै आं बुङो आं सानो आरो बे नंगौबो दा खायफाफोरा कमेन्ट खालामनानै बुंनो हागौ जे गोग्गाना लादो गाव CISF मावनायखाय होनना बिदि नङा लोगोफोर आरो जाय मानसि जि मावो इसे इनि एक्सपिरियेन्सनि मिथिखायो जिमान फर्स दङ जिमान डिपार्टमेन्ट दङ गासैबो मोजां सबबो मोजां सबसे बेस्ट बाट बेनि गेजेरावनो सोरबाफोर जुदि फेमिलि बा बिमा बिफाफोरखौ लाखिनानै ट्रिटमेन्ट खालामनो लुगैदोंबा CISFआ जाबाय बेस्ट बेनो आरो बाखि ट्रिटमेन्ट माने बिमा बिफाखौ हिनजाव गथ'खौ लानानै गासैबो पेमेन्टआ सेम गासैबो फेसिलिटिया सेम खालि जोंनि एक्सट्रा फेसिलिटिया मा क्वार्टारनि कारणे मोजां ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय मोजां फेमिलिजों बहुत सम थानो हायो बेनो आरो थ' लोगोफोर
बहुत आरो पेकिंनि खामानि दोङो मावनि एसे ना इनि कारने रासन खालामना दोनफैबायनिया पुरा माहासोनि रासन थ' माहासोनि माने नांगौखिनि बुस्थुखौ लाबोना होफैबाय आरो नांनायनि बांगैबो जुदि इफोर बासियोबा आं फायना जाफैलायगोन नङा क्या जाफायनोथ' मोना जों लायनोसो नांगोन आरो बेदर सेदर नांगौ जायोबा दावदै सावदै नांगौ जायोबा थांनानै लाना फैबानो जाबाय न' खाथियावनो केन्टिन दोङो केन्टिनालाय केन्टिन दोङो आरो बेयाव माने रासन बुस्थुखौ मोनो आरो केन्टिन दोङो दालि माइरं सिनि संख्राय बुट गासैबो मोनजोबो आरो सिपिसि केन्टिन दोङो सिपिसि केन्टिनाव बिस्किट थाव दै बथल मायबा मायबि दुनियानि बुस्थु मोनो खाथियावनो थाङोबा आरो बाजाराबो खाथियावनो थांनो हायो इसोर माने बांद्राय गिदिङा नालाय हौवानि सायाव डिपेन्ड हौवायानो गासैबो बाजार खालामना होफैयोना बेनिखाय बिसोरनि माने आथेङा बाय खमजुरि जाबाय थाबायना थांनो हाया थ' गाव थांबाथाय बरिया बाजार खालामना थाबायनानै माने जोङो बाजारखौनो खालामनो थांखायानोखा बारा जों न'नि बाहेरावनो थांखाया इ गैयाबाथ' दा बर'बो थांनायनि जाखाया इ थाबासो इदिनो थांनाय जायो बर'बो थांबा पैकिंग खालामले लोगोफोर कैसा लग रहा है बहुत सुंदर तुम्हारा दुकान में बहुत अच्छा है लोगोफोर आंनि दखानाव बयबो फै खम दामावनो हरगोन आङो 50% डिसकाउन्ट बयबो लांफैदो